खुलुमबाय दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनाव आफादनि अनलाइननि गेजेरजों बाथौ आरज बादायलायनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लादों। आंनि मुङा श्री रामेश्वर स्वर्गियारि, गामि जयपुर, जिल्ला बिश्वनाथ, बिया बिश्वनाथ, बैसो 21। नैथि दिंखन बरायनाय आरज, मेथाइनि गिबि सिरि अनदो नों आफा। अनदो नों आफा नोंनि सोरजियाव गियान फिसाफोरखौ नोंनि सोरजियाव गियान फिसाफोरखौ हालाय हाफाय जानांदों खोमसि अरनाव सौसि हाया सानस्रि हाया संसार लैथोआव अनसाय फैदो दे आफा राहा होफैदो बोराइ बाथौ अनसाय फैदो दे आफा राहा होफैदो बोराइ बाथौ अनदो नों आफा नोंनि सोरजियाव गियान फिसाफोरखौ नोंनि सोरजियाव गियान फिसाफोरखौ हालाय हाफाय जानांदों खोमसि अरनाव सौसि हाया सानस्रि हाया संसार लैथोआव अनसाय फैदो दे आफा राहा होफैदो बोराइ बाथौ अनसाय फैदो दे आफा राहा होफैदो बोराइ बाथौ सोरजिनि गुदि नोंनो फोथांनाय आफा नोंनो फोथैनाय नोंनिख्रुइ देरसिन लावसिन रावबो गैया हानाय दुंनाय बारनाय खोमसि नोंनिनो मैया अनसाय फैदो दे आफा नोंनि सोरजिखौ बोराइ बाथौ अनसाय फैदो दे आफा नोंनि सोरजिखौ बोराइ बाथौ खाम जथा सिफुं सेरजा रिंसार होना बाथौ फाथिना सिजौ गायना
आलारि फोजोंना आन्थु खेरायना गुरुब खुलुमना आरज गाबो जों आफा नों बिफाखौ अनसायफैदो दे आफा नोंनि सोरजिखौ बोराइ बाथौ अनसायफैदो दे आफा नोंनि सोरजिखौ बोराइ बाथौ अनदो नों आफा नोंनि सोरजियो गियान फिसाफोरखौ नोंनि सोरजियो गियान फिसाफोरखौ हालाय हाफाय जानांदों खोमसि अरनाव सौसि हाया सानस्रि हाया संसार लैथोआव अनसायफैदो दे आफा राहा होफैदो बोराइ बाथौ अनसायफैदो दे आफा राहा होफैदो बोराइ बाथौ अनसायफैदो दे आफा राहा होफैदो बोराइ बाथौ दहा